हाग्रामा महिलानि नङाब्ला बिटिसिनि गाज्रि थासारिखौ रैखाथि होनो रावबो हानाय नङा। बे नङाब्ला जोंनि बे दानि जानाखि गाज्रि थासारि बेखौ मोजाङाव लाबोफिनो गोबां गोब्राब होननानै जोङो मिन्थिनो हायो। हाग्रामा महिलारिया जोंनि नोजोराव सासे गोख्रों दैदेनगिरि महरै जोंनि नोजोराव गोग्लैनानै दं। जोंनि नोजोरजों हाग्रामा महिलारि सारा स्ट्रं सासे दैदेनगिरि हिसाबै जोंनि नोजोराव गोग्लैनानै दं। दिनै बिजेपि सरकारा जोंनि हारिखौ गोबां खहा खालामगासिनो दं। दिनै बिजेपि सरकारा दैदेननायजों लोगोसेनो जोंनि हारियै स्पेशेलि जोंनि हारि हिसाबै जों गोबां खहा जाबोगासिनो दं। एमएलए जयन्त बसुमतारीखौ गावनि नखर संसार गारना हेफाजाब होदोंमोन। जोङो मोनसे समाव नखर संसार गारनानै गोबां दुखु दाहा लाबोबाय। जयन्त बसुमतारी सारनि जानाखि इलेक्शन टाइम बे इलेक्शन टाइमाव जोङो गोबां दुखु दाहा लानानै माखासे सिमां सुजुनानै जोङो सारखौ सापर्ट होदोंमोन। गोबां सिमां लानानै इउपिपिएलखौ हेफाजाब होबोदोंमोन। गावनि नखर संसारखौ दोनथ'नानैब्लाबो पिसिडिआर समनिफ्रायनो इउपिपिएलखौ मदद होबोदोंमोन। गावनि नांगौफोरखौ दोनथ'नानै गावनि नखर संसारखौ बुजियालाबानो आं गोबां दुखु दाहानि गेजेरजों जोङो लोब लोबै पार्टिखौ दैदेनबोदों। पार्टिया फैदों आरो थांदों बेबायदिनो लोब्बा लानानै आङो बिसिडिआर टाइमनिफ्रायनो बे दिनै जा पार्टि सलायगासिनो दं सरकार सलायगासिनो दं इउपिपिएल बे पार्टियाव गोबां मदद होबोबाय। जोंनि गामिया एसेबो नायसनजायाखिसै, सोलायनायखौ नुनो मोनाखिसै। मिजिं दङमोन बे उजानि गामियाबो सानसे समाव मोजां महर मोनगोन होननानै आङो आंनि थाखाय सानाखै। मानोना बे गामिया गोबां समनिफ्रायनो गोदोसोनाय। बेनिखायनो जोङो दिनै इउपिपिएल सरकार थासेयावबो दिनै जोंनि गामिखौ रावबो नायसना। थांनाय सानखालि चिरांनि काजलगाव कदमतला प्राइमारिनि सिङाव थानाय इउपिपिएल दोलोनि ब्लकनि आइजो नेहाथारि आरो सोद्रोमा कृष्णा मुसाहारिजों लोगोसे गोबां इउपिपिएलनि गोख्रों मावथिफोरा बिपिएफ दोलोआव जिसुआ समफ्रामहारिजों जयनिं जाफैयो। बे जयनिं जानायखौ लानानै जिसुआ समफ्रामहारिया ओरैबायदि बुङो। जोंनिनो चिरां डिस्ट्रिक्टनि उजानि प्राइमारि कदमतला प्राइमारि उजानि गामिया बेवहाय गोदानै जाय मानसिफ्रा दिनै जोंनि बिपिएफ दलखौ माबा मोनसे गोदो सिगां जेन'बा ओरै जेब्लानाखि इउपिपिएल सरकार दाजेनदोंमोन बे समावहाय बिथांमोना सिगां बुंदों बिथांमोना सिगां बिपिएफआवनो दङमोन, खिन्थु जेब्लानाखि इउपिपिएल सरकार फैजेनदों बिनि सिगांनो बिथांमोना बिपिएफनिफ्राय नागारनानै माने इउपिपिएलआव सापर्ट खालामनो माने थैहाब थांहाब खस्थ' खाथिदोंमोन होननानै बिथांमोना बुंदों आरो दा मिडियानि गेजेरजों बिथांमोना फोरमायगोन। दिनै बे मानसिफोरखौ दिनै जोङो मोनफिननो जोंनि थाखाय गोबां माने बाख्नायनांगौनि बाथ्रा। दिनै जोंनि माखासे दैदेनगिरि जाय आब'आ सिगां समावहाय गोबां खस्थ' खालामदों होननानै बुंदों इउपिपिएलनि बेलायावहाय। दिनै बेफोरबायदिखौ मानि थाखाय दिनै जोंनि बिपिएफ दल जिरायथ'नाय दल जि दला दिनै जेबो मावनो हाया, जेबो स्किम थिकिमनि बेला गैया, अब्लाबोदि जोंनि दलाव फैदों बिथांमोन आब'मोननि सायावहाय रोजा रोजा साबायखर। आरो आब'मोना जि खामानि मावनो नागिरदों बे मावनो नागिरनायफ्राय गाबोननिफ्राय आरो दिनैनिफ्राय बिथांमोना मावगोन होननानै दिनै गावसोरनो समायखिरा लानाय बायदि दिनै बिथांमोना खालामबाय। गतिके दिनै जाय बिथांमोना जोंनि गोदान आलासि होनजायो बे गोदान आलासिखौ जोङो बरायनायजों लोगोसे नैबे उजानि जि कदमतला प्राइमारिनि दैदेननायाव बा सोरबा जोंनि दाख्लैसो जयनिं जानाय जोंनिनो सेन्ट्रेलाव CWC जयनिं जानाय बिथांनि आब'नि दैदेननायावहाय दिनै बे प्रग्रामखौ जोङो खालामनो मोननानै जों गोजोननाय मोनदों। आरो बिदिनो सानफ्रोमबो दैदिक अरायबो जोङो जोंनि बिपिएफ दोलोआवहाय जोङो जोंनि माखासे मावनायखौ लानानैहाय जोङो मोजां ज' मावलांनो थाखाय दिनै जोङो बिदिनो गोदान गोदान जों जयनिं खालामबाय थानायखौ जों खालामनो मोननाय जादों आरो जों खालामबाय थागोन आरो जों जिरायनाय गैया। इउपिपिएलखौ नागारनानै फैनाय आइजो दैदेनगिरिफोरा एमएलए जयन्त बसुमतारीनि सायाव दुखु मोननाय फोरमायनानै ओरैबायदि बुङो। गिबियावनो बे चेनेलखौ हामबाय होग्रोयो, मान बावग्रोयो। लोगोसे बेयाव नुजाफैनाय दिनै जोंनि मानगोनां जिसुआ समफ्रामारि सार आरो लोगोसे जोंनि ब्लक सेन्ट्रेल लेभेलनि दैदेनगिरि सारमोनखौ गोसो गोरबोजों हामलायथि बावग्रोयो। दिनै आं बेयाव सुंद' बिबुंथि लानाया बेनोदि सार, दिनै आङो सासे इउपिपिएल हान्जानि सासे मावथिमोन।
खदमथला बिसिडिसिनि सिङाव थानाय उजानि गामिनि दिनै आं बे जिरायथ'ना थानाय BPF पार्टियाव जइन जानायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय आंबो माखासे सिमां दङमोन पार्टियाव खामानि मावनायनि गेजेरजों जोङो मोनसे समाव नखर संसार गारनानै गोबां दुखु दाहा लाबोबाय आरो सरासनस्रायै बुंनो थाङोब्ला जयन्त बसुमतारी सारनि जानाखि इलेक्शन टाइम बे इलेक्शन टाइमाव जोङो गोबां दुखु दाहा लानानै माखासे सिमां सुजुनानै जोङो सारखौ सापर्ट होदोंमोन आंनि मेन उद्देश्यआनो बेनो आंनि दिनै BPF पार्टियाव गोदानै जइन जाफिननायनि मेन उद्देश्यआनो बेनो जे दिनै आं बे गामियाव संसार जानानै 24 बोसोर जानानै फैबाय दिनैसिम आं बे गामिनि सोलायनायखौ नुनो मोनाखै मानोना जों बे गामियावनो थांगोन थैगोन गथ' गथाय आरजिलांगोन आरो इयुन जेनेरेशना जाहाथे मोजां मोनसे महर मोनो नाथाय पार्टिया फैदों आरो थांदों बेबायदिनो लोब्बा लानानै आङो BCDR टाइमनिफ्रायनो बे दिनै जा पार्टि सलायगासिनो दं सरकार सलायगासिनो दं UPPL बे पार्टियाव गोबां मदद होबोबाय गावनि नांगौफोरखौ दोनथ'नानै गावनि नखर संसारखौ बुजियालाबानो आं गोबां दुखु दाहानि गेजेरजों जोङो लोब लोबै पार्टिखौ दैदेनबोदों आरो गमामायैनो दिनै जोंनि एरियानिनो सासे केन्डिडेट मोननानै फैदों जायनि मुङा जयन्त बसुमतारी मिजिं दङमोन बे उजानि गामियाबो सानसे समाव मोजां महर मोनगोन होननानै आङो आंनि थाखाय सानाखै मानोना बे गामिया गोबां समनिफ्रायनो गोदोसोनाय बेनिखायनो जोङो दिनै UPPL सरकार थासेयावबो दिनै जोंनि गामिखौ रावबो नायसना जेब्ला इलेक्शन सफैयो बे समाव गोबां दला थाङो आरो फैयो बेबायदिनो एसे सिगाङाव आंनि बे गोबाय देरायाव BJP हान्जानिफ्राय दैदेनगिरिफोर फैदोंमोन बे समाव आङो बिसोरनो जेबो फिननाय हराखै मानोना आंबो मेंग्लिनानै थानाय सासे मावथि हान्जा हिसाबै दङ आरो आं दा बेखौनो दुखु मोननानै बे हान्जायाव फैदों जे जोंनि गामिया मानो रावजोंबो नायसनजाया जोंनो सोलायनाय नांगौ होननानै जोङो लोब लोब UPPLआव सापर्ट होदों नाथाय दाब दाब जायगाफ्राव गोबां बिदिनो गैथाराबाबो एसे एनै जाबोगासिनो दङ नाथाय जोंनि गामिया 1 नाम्बाराव रावजोंबो नायसनजायै जानानै दं मानो होनबा बे गामियाव रावबो मोजां दैदेनगिरिफोर गैया सापर्ट होग्रा गैया बेनिखायनो जोङो जोंनि नोजोरजों हाग्रामा महिलारि सारा स्ट्रं सासे दैदेनगिरि हिसाबै जोंनि नोजोराव गोग्लैनानै दं मानोना बे नङाब्ला जोंनि बे दानि जानाखि गाज्रि थासारि बेखौ मोजाङाव लाबोफिनो गोबां गोब्राब होननानै जोङो मिन्थिनो हायो दिनै BJP सरकारा दैदेननायजों लोगोसेनो जोंनि हारियै स्पेसियेलि जोंनि हारि हिसाबै जों गोबां खहा जाबोगासिनो दं बे दैदेननायावनो दिनै जों हारिजों हारि माखासे रिलिजनफ्राव बेबायदिनो हेंथा जाबोगासिनो दं बेनिखायनो जों बे जाय हान्जाजों मोनसे सोमोन्दो लानानै सरकार दादों एलायन्सआव जानाखि पार्टिया सोलिगासिनो दङ बे पार्टिनिफ्राय जोङो जानगाराव थानानै मोजां थासारि लाबोफिननो हानायनि मिजिं लानानै जों दिनै लोब लोबै बे जोंनि BPF जिरायथ'नानै थानाय हान्जायाव जों गोदानै जयनिं जाफिननाय जाबाय लोगोसे जोङो जयनिं जानायजों लोगोसे गोख्रोङै जोङो पार्टिखौ आवगायलांनोसै एसेनोसै आंनि बुंनाया